Bermainlah. Angka mengapa lu mau benar angka sedikit itu kan bela mengalir sini kita mesti sibuk kan lah. Mau asik gitu. Tapi dia bek pasarnya profilnya ada itu ke situ makanya ada. Tapi itu lu bukannya kemudian itu beri. So coba ikan kita gitu ready. अरे बे हासी करे तो सिपा माने पूरा धूला उड़ी ले रे चल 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 तेरे पास आना माने सिपा बात दिन तो वो धूला उड़ी टाइम बर्बाद kayak luar Ani luar जाना अपन उधर तो सुबह खाते हर का kita lau cute बनेगा salah ini kena upaya aja mah deh ini samus lain mana be गाखिरा be फुदुंग देवनो सब गगली होनानै सब रानजुबबाय नै आधा लिटार गाखिरा बिसा सांगल जायोना बिदि गथा जादों होननानै बे फुदुंनायाव खुलिबाय था हे लोगोफोर पुरा फुदुंनायाव गाखिरखौनो खुलिबाय थादों मबाइलाव नाङै नाङै मिया गिलासे जानाय माथो आधा लिटारा दिनैलाय मानो बिसा सांजायो बिनि बांसिन गथा जादों बेखौलाय मानो लाबदो खाथियाव जानो लागै खाथियाव लाबोआ होमबा आरो गाखिरा बेयाव लुनायसै आं थं लाना फैयो गाखिर गोथाबो ओइ सुग्रोनांगोन दे जाम जालाङो इयाव मिया सुनाय माथो आं बेखौ गोदौख्लायजोबदोंना दै होना दोनथ' मारै संख्रि फानलुफोरा इमान जाब्रा लाना फैदो बापरे बे थालिराबो नों जाजोबना ला थाइसे थाइनै खालामनानै आंनि बागा मियानो जाबाय पुरा थालिर लाबोनानै फैदो हामा जाजोबलांदो जायाखै बुङो आखाम उखैदो बेले बाजिनि खिथाना हरदों आं बाजिया नुगोन ना नै बेनि थालिरफोरखौ बेनि बाहागोखौबो जाया आरो आपेलफोराबो सब फेसेवजोबो नै आपेलफोराबो उन खालामनानै रायनानै हर बेना मामा दं मौसुमि सुसुमि इखौ जाया सब गारना हरनो गोनां जादों सब मुइनोसो होबाय थानो गोनां जादों फुन खालामबा दुरबल जाबाय थादो होननानै बुङो टाइमाव ओंखाम मैगं जाया टाइमाव ब्रेकफास्ट खालामा देसी मोखौनि देसी गाखिर लोंहोनानैबो बेनियाव काम थाया जादों जाबादि खाना बायदि दिनैया फान्थाव होदो मुसुर दालि सालि होबासो गोथाव मोनजायो मोजां नाङो थिगानो दं ए हा सबायखौ मानो होबाय थायो इमान गरम भाबजों स्प्राउट बुङो ना बेखौ हा मा बुङो मा हाइथिंलै स्प्राउट नै सोमनानै ब्रेकफास्टआवहा एकदम लकेल न'नि उसुन्दावहा जानाय बायदि जोंनि बेयावबो केम' उसुन्दा दं बे उसुन्दावहा थायना दंमोन खाना लाबोदों दा सानजौफु ओंखामजों जासिगोन बेखौ खानैनि थाइनै दं बे एसे खम जानो हायो फानलुआ जुदि माइक बारा जाबा माने बिनिया गोदोनो बे दै गांबा जायो बिदि जायो फानलु जाबा बिनिया बेखौ माइ मोजाङै ट्रिटमेन्ट होनांगोन
बाय बाय लोगोफोर नोंसोरबो ब्रेकफास्ट खालामदो नोंबो दा ब्रेकफास्ट खालामना आरो डिउटियाव खारलांनांगौ